Hello logoफोर good morning and गासैखौबो आंनि अरुण भाई ब्लग्सआव welcome। फुंनि माने morning माने guys नोंथांमोननि थाखायनो आं मैया माने बे भिडिअनि आवगायाव आरोना आं 1k सब्सक्राइबार कमप्लिट खालामना होबाय नोंथांमोननि अननायजों आरो नोंथांमोना ओरैबायदि माने थाबैनो 1k बानायना होदों माने बेनि थाखाय नोंथांमोनखौ थेंक इउ सो माच आरो नोंथांमोना जाहाथे बिदिनो आंखौ जौगालांनायाव आरोबाव उनाव जौगालांनायाव माने नोंथांमोना बिदिनो हेल्प खालामो आं बेखौनो आसा थिबाय गाइस आंनि बुंनांगौ बारा गैया दिनै आरो कुनु भिडिअ बानाय आं खालि नोंथांमोनखौ गाहाम हामलायनो फैबाय माने थेंक इउ नोंथांमोना आंखौ थाबैनो 1k सब्सक्राइबार कमप्लिट खालामनानै होनायनि थाखाय आरो नोंथांमोना जाहाथे आंखौ इयुनहालागै बिदिनो सापर्ट होलाङो आरो जायफोरा नोंथांमोना दाहालागै सब्सक्राइब खालामाखै प्लिज अन्नानै सब्सक्राइब खालामना होदो आरो जाहाथे एसे खाबु मोनो भिडिअ मोजां बानायनो थाखाय बेखौनो खावलायबाय। हेलो गाइस वेलकाम बैक टू माय অৰুণ বাগলাৰী চেনেলত আপোনালোকক সকলোকে वेलकाम জনালোঁ কাৰণ যোৱাকালি মোৰ 1k সাবস্ক্ৰাইবাৰ কমপ্লিট হৈছে আপোনালোকৰ দ্বাৰা সেইকাৰণে মই আপোনালোকক বহুত থেংক ইউ বহুত মানে থেংক ইউ আৰু বহুত থেংক ইউ जासिलु आरो मोर माने आरो दिनै आंनि जेबो बुंनांगौ गैया आं फोथारथिं फैबाय आरोना फोथारथिंनो नोंथांमोनखौ माने नोंथांमोनजों एसे रायलायनो फैबाय ओमफ्राय गाइस थाबैनो आरोबाव मोजां भिडिअ बानायनायनि खाबु होयो जाहाथे नोंथांमोना आं माने बे सप्तायावनो आरोबाव आं मोनसे जायगायाव थांनो सानदों कका आरोना बेहाय बेरायनो थांगोन बेहाय भिडिअ लाबोगोन मोननैसो भिडिअ लाबोगोन मा जायो समा मिलिना मिलिया सम मिलिबाथ' थाबनो थांगोन नोंथांमोना वेट खालामबानो जाबाय बे सप्तानि गेजेरावनो आं दा माने नोंथांमोननि थाखाय भिडिअ बानाय नंला आरो माने नोंथांमोननि हेल्प मोनबाय नालाय दा आं भिडिअखौ बानायनो बाया नोंथांमोननि थाखाय मोजां भिडिअ लाबोगोन थारमाने नाजागोन आरोना आरो आं दा फोथाराव दंफैयो बेनो फोथारा बे उन्दै फिसा मोनसे नाला आरोना बे जोंहानि फोथारा बे जोंहानि फोथार बे उनथिंना आरो बे गामिनि आरो ओमफ्राय बैफोर नाला आरोना फिसा नाला दे होमबा गाइस वेलकाम बेक टू माय आंनि अरुण भाई ब्लग्सआव आं दिनै आरो भिडिअ बानायथ'ला एसे खामानि दं न'आव बे खामानिखौ मावना लानोसै बे साननैसोनि भिडिअआवनो मोजां भिडिअ लाबोगोन आं वाटारफलनि माबा आरो कका आरोना नोंथांमोनाथ' निस्सय सोरबा नुनो हानाय जायफ्रा नुवाखै नोंथांमोना इन्टारेस्ट लादो ककानि भिडिअखौ आरो नायखांनायफ्राबो नोंथांमोना नायबावदो आंनि भिडिअखौ मालायनिया बोरै जायो मिथिया आंनिखौ नायदो आरो गाइस नोंथांमोना बिदिनो सापर्ट होलांदो आरो जायफोरा गोदान आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो आरो लोगोसे बेल आइकनखौ क्लिकनो अलाव नटिफिकेसन खालामना होबा माने इजिनो फैयो आरो माबा मोनसे बेनिखायनो नोंथांमोना बिदिनो साबस्क्राइब खालामलायदो बाय होमबा दिनैनि थाखाय बाय।